जों दा बे समाव थांगासिनो दं आरोखि ना बासुगाव मोनसे प्रग्राम दङ बेनि थाखाय जों थांगासिनो दं आरोखि नोंथांमोना नायलाङोबा मिथिगोन। सफैलायबाय जायगासिम ना दा बे जायगायाव मानो फैदों नोंथांमोना मिथियाखै जानो हागौ। आं भिडिअनि गेजेरजों दिनै फोरमायनो सानदों आरोखि ना बे जायगायावहाय दिनै टर्च रेलि जागोन आरोखि मोनायाव एसे मोनाथ' नङा माने 4टा 5टा बेबायदि टाइमाव आरोखि ओंखायनो नैबेसिम दा सफैबाय आरोखि दै नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअनि गेजेरजों नुलांगोन बहाय मानि थाखाय फैदों आरो मा जानो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं देखायलांनोसै आरोखि दै दा एसे जागायहांबाय मानसिफ्रा फैथ'वाखै सिगां जों फैग्रोनाय जाबाय आरोखि ना ओंखायनो नोंथांमोना लांदां नुदों दसेनि उनाव मानसिखौ नुसिगोन आरोखि।